फै जों दान्दिसे भुटान रायजों नांजाबफानाय बड'लेण्डनि मुंजादा मैना फुख्रिखौ दान्दिसे नायनो थांनि। फै लोगोफोर। नैबेनो बड'लेण्डनि नामजादा मैना फुख्रि होननाय फुख्रिया नैबेनो। नोंथांमोन नायनानै लादो नै। नोंसोर लानाय फट'खौ आं वाट्सएपफोराव नै बेरायनो फैलाबायदो जों मैना फुख्रिनो नामजादा। नैबेनो जाबाय मैना फुख्रि। जों दा बेयावनो बेरायलागासिनो दं। जोबोर मेंबायबो। मैना फुख्रि नै नाय रायजोफोर। दिनैसो नुफेरबाय मानसिफोरा बेयावनो बेरायनो फैसिनो। जोबोर मेंसोयोबो नायनाय रायजोफोर। लोगो नोंथांमोन मैना फुख्रिया बेनो। नै जोंना सासेया बिथाङा फुजा खालामनो हाबदो। थाबथायाखैब्रा। नै बिथाङाबो बेखि आरो हाजोआनो हाजो। दा जों मैना फुख्रिनि बेसेबा गोजौ हाजोआव दङ। बेरायलागासिनो दं जों। गुमा मासे मोनदों बिराद गिदिरथार नै। नोंथांमोना नुफेराखै जानो हानाय मैना फुख्रिनि गुमा नै। नाय बेसेबा गोजौ हाजोआव फैबाय जों नै। नै दा दंग' बारगासिनो दं। थान्दा। आयु हुइ जों दे मेंबाय गोलोमजोबलाय लांबाय। आयु मायबा दावगाबदो गिथावथाव। र' खोन्थिनो नाजागोन आं दसे उनाव। माथो नुवाबोरा। मैना फुख्रि हाजो। जों दा भुटानावसो हाबफैबाय। इण्डियाखौ बारजोबना भुटानाव हाबबायदों। ओइ फैदो। भिडिअ बानायग्रा नाथानाय हरब्रा। नै सोर जाफेरखो नोंथांमोन बेखौनो होनो मैना फुख्रि। एकदम हाजो गोजौआवसो दंफायो जों। एकदम हाजो गोजौ। एगारना होनसै रावनोबो नाङाबा थांथोंसै। ओइ थांबाय नै। लानो मोना। जा मेंखायोलै लामाफोरानो देन्जारखा। जिबनाव जाबाय। जिबनाव दिनैसो हैसां मैसां खाथियाव फैबाय एसे। मजा। बेफोरबायदि गोजौ हाजोआव बैसां खालामनो मोनफेराखैमोनलै। दिनैसो फार्स्ट। बेलथाय लांबा मथ'थे 500 फुट गोथौआव बेलथायाबाथाय बासिबाय। नोंथाङा बहानिफ्राय फैखो? आं दासो हाजो गाखोना फैदों भुटान बै बर्डारनि मैना फुख्रियाव। माबायसासो मोनखो? माबायसा मोनखो माने गोसोआ एसे गोजोनदों खिन्थु आथिं आखाया एसे खस्थ' मोनदों आरो। रम मोनदों आरो ना? बन्द' खालामदोनाय। खोमसि नुयोलै। नों गोरलै गथ' नामा इदि खालामनो? नैखि मासे हिन्जावजों रायलायनो नागिरगासिनो हायाखै माने फना नाङाखै।